खाम सिफुंनि मन्दपनि दतमा बरागारिनि फार्स्ट टाइम नुदों। नायनानै थानाय नङा जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनाय जोंनि थाखाय मोनसे मोजां खौरां दिनै आरो फिन सासेबाव बिथां एक्स एनडिपि जिएनआइ केस नांनानै दंमोन दिनै आरो सासेबाव जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हाबाय होननानै जोङो खौरांनिफ्राय मोननाय जादों आरो गोबांनियावनो सोंलु जे बिथां रन्जन दैमारि सारनि जेबो आपडेट जेबो खौरां गैथ'वा नामा बिथाङा उदां जागोन ना जाया ना उदां जासिगोन ना जासिया भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो आपडेट मोनगोन। खामावहाय अर सावनानै हाबा होनाय मोनसे भिडिअ क्लिप्स नोंथांमोना गोबाङानो नुदों जानांगौ बा गोबाङानो नुवाखैबो जानांगौ जे ससियेल मिडियाआव दासान्दि गोबां स्प्रेड जाबाय दं आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जोंनि थाखाय बेयो गनायजाथाव नङा। थिग बेखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि बिथाङाहाय बेनि सायाव गोख्रों रावजों खोथा बुंदों बा मख'दों आरो लोगोसे जाय बे खामानिखौ मावदों बेखौ एफआइआर होनायनिबो खायसे खोथा बुंनाय जों नुनो मोनदों आरो बेयो जोंनि थाखाय गनायजाथावबो नङा। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बिथां नेहाथारिया मा खोथा बुंदों आरो मा बुंनो थांगासिनो दङ भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला। जोबोद दुखुनांथावना ससियेल मिडियाआव दिनै गोबां गोसारदों आरो बिनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों बर' हारिमुनि मोनसे आयना बायदि आरो गोथार बाथौ थानसालियाव बेखौ गाहायै जोङो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै आर'ज खालामो जेरै जोङो खाम सिफुंनि बेखौनो दिनै बर' माहारिनि गेजेरावनो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियाआव गोथार जुलियाव बेखौ आवाथि सावनाय नुनो मोनदों। बियो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि जेराव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गामि बे जायगायावनो जादों आरो बेनिखायनो जों दुखु मोनदों बे समाजाव आरो बे जायगायाव बेबायदि आखुनि जा हाबानि मन्दप बानायनानै बेबायदि गोथार जुलिया आवाथि सावनाय रावबो नुवाखैमोन नामा। दिनैनि समाव दिनै गोबां ससियेल मिडियाआव दिनै गोसारदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनैनि समाव जों बेखौ नायनानै थानाय नङा जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनायनि बेब'स्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन आरो बे दिनै बर'नि आंगो जायखौ जोङो हारिमुनि सिनस्रि बर' हारिनि आयना बायदियै दिनै जोङो बेखौ बाहायबोगासिनो दङ आरो बेखौनो दिनै बर' हारिनि गेजेरावनो बे खैसार खालामनायफोरबायदि दिनै बे जाथाया जोंनि गेजेराव जादों आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों मालाबाबो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय नङा। बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन जायनि जाहोनाव जों दिनै गोबां नाजासे नाजानायाव दिनै जिआइटेक जों खालामनो हादों जेरैबायदिहाय खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासैखौबो दामजुखौ दिनै बर'नि दामजुखौ दिनै जिआइटेक मोननो हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय समाजा खालामदों जाय बेक्तिया गोथार जुलियाव बेखौ खालामदों बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगरायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ। गोजोन्थों। बिथांमोनखौथ' जों बिथांमोना सोरबा सासे बेक्तिया बेखौ गोरोन्थि खालामनो हागौ नाथाय बे ओनसोलनि समाजारि जायफोरा बिबानगिरि जायफोरा गावबुरा थायो समाजनि बेंगिरि थायो बिथांमोनाबो जुदि बे जायगायाव जुदि गोरोन्थि खालामनायखौ नुनो मोनदों बेखौ सोरबा हारसिं बेक्तिया खालामाखै समाजानो खालामदों आरो समाजानो दायनिगिरि। बे ओनसोलनि थाखाय जोंनि मोनसे हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा बर' हारिनि बिगोमा होलांनाय बे जायगाखौ बिथांमोना सेवहांगार खालामनायनि मोनसे इसारायावबो बेबो लिप्त जानानै दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा मालाबाबो गनायनाय नङा आरो बेयो धोरोमारि बिथिङाव मैखोम आघात होनाय जादों। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना निस्सय नुबाय जानांगौ जे मोनसे जे खाम सिफुं जोंनि दोरोङारि दामजु जे बर' हारिनि मोनसे सिनायथि बेयावहाय जे अर सावनानै जे हाबा होनाय बा मन्दप खालामनाय बेखौ लानानै जे दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारिया बिथाङाहाय गोख्रों रावजों बुंदों आरो लोगोसे एफआइआर होनायनि बा स्ट्रिक्टलि एक्सन लानायनिबो खायसे खोथा बुंदों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गनायजाथावै मोनसे खामानि बा मोनसे हाबा जादों होननानै सानो आरो बेयो मोनसे दुखुनांथाव जों गासै बर' हारिनि बर' समाजनि थाखाय आरो जे बै जाथाया बै जे अर सावनाय जे खामावहाय अर सावनाय
बेयो बबेयाव जादों बेखौबो बिथाङा गावनि जे प्रेस मिट बा खौरां गेजेरजों फोरमायलांदों। क'क्राझारनि डाइरेक्टलि गामिखौबो बुंथ'लायला आङो, बिथाङा होनो फारि फारि बुंलांखादों। आरो बेजोंनो लोगोसे दिनैहाय जे सासे एक्स एनटिपि बिथां जे एनआइए केस नांनानै थानाय बिथाङा फिन खेबसेबाव दिनै सासे जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव उदां जाबाय होनना जों खौरांनिफ्राय मोननाय जादों। बेजों लोगोसे गोबाङावनो सोंलु जानो हागौ जे बिथां रन्जन दैमारि सार बिथांनि खबरा माबोरैहाय, बिथाङा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाथ'नो हानाय नङा नामा, गोबाङावनो सोंलुना। खायसे जोङो सर्सनिफ्राय मोननाय बायसाब्ला, खायसे इनडाइरेक्टलि जोङो खौरांनिफ्राय मोननाय बायसाब्ला बिथाङाबो थाबैनो उदां जानायनि मोनसे इसारा जोङो मोननाय जादों। थाबैनो बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनो थाखाय नाजागासिनो आरो उदां अख्राङाव फैसिगोन होननानै जोङो खायसे सर्सनिफ्राय मोननाय जादों। थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, शेयार खालामना हो। बिनिफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, गोदान गोदान आपडेट नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानाय बायसा। नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन लोगो मोनलायसिगोन। आरो लोगोसे नैबे जे खाम सिफुं जोंनि मोनसे दोरोङारि जे दामजु, बेनि सायाव जे अर सावनाय, बेखौ नोंथांमोना मा बुंनो सानो, बेयो जोंनि थाखाय बेसेबां गनायथाव आरो बेसेबां गनायथावना नङा, कमेन्टआव लिरना हरनांगोन नोंथांमोना।